बापावै नारजि बुदां बापावै मा जाखो थफेराम बापावै दाबो खोनायाखै नोङो थाब थाब खोन्थालै आंहा बिराद खामानि दं मानसियालाय खोनामारदोंना खोनामाराखैब्रा खोथाखौलाय दिनाव हाजारथा खोथा खोनायो मानसिफोरनिफ्राय मोजांबाबो गाज्रिबाबो बुं नोंहा मा खोथा लाबोदों थाब थाब बुं जाय खोथाखौ खोनाबा नोंनि खोमानिफ्राय धुङा ओंखारगोन नोंनि मेगना गगोन मिथिबाय बेबायदि खौरां लाबोदों आं खोन्थादोलै मा बाथ्रा बुं हाफाङा अमा राजानाव खारसनहैबायनो मिन्थिया नामा नों खर'आ गाज्रि जाबाय नामाब्रा बहाबासो एक्सिडेन्ट जाना फैदों नामालै मानसिया बापावै आंखौसो बिदि होनबावबायलै नंगौब्रा हाफाङा अमा राजानाव खारसनबाय नों हाफांनाव फन हरनानै सोंहरलाय आंनि खोथाखौ फोथायाबा अमा राजानावबा हाफांनाव सोंहरलाय नों दानो र' फन फैदों हेलौ नारजि बुदां आं सेस नारजि बुदां आं गैला आं गोथाङैनो गोथै जाबाय नारजि बुदां मा जादों सोमस्रि मानो गाबदों नारजि बुदां अमा राजानाव हाफाङा खारसनबायनो मा नंगौ हाफाङा अमा राजानाव खारसनबाय दा मा जाबावगोन नारजि बुदां र' आं थांगासिनो हाफां मा खालामखो नों आं बुंदोंमोन ना आंनि खोथाखौ नों मानिलायबावा आरो थलाय खबर लाहैनि आयौ बिहामजो गोदानानो दाबो सिखारा माबायदिथो बिहामजो खारसनफैखोहाय अमा राजानावलाय ओइ बिफा बिथिं फैथ'लाय मा जाखो नायलाय अमा राजाया माबायदि हिनजाव लानानै फैखो दाबो सिखारा खमसे खम हिनजाव गोदान हिसाबै थाब सिखारबानो जायोना दानि जुगनि सिख्लाफोरालाय थाब सिखारखाया माथो दे उनफोराव थाब सिखारगोन बे हनै मानसिफोराबो जमा जाफैजोब्बाय दे होमबालाय आयौ माबायदि बिहामजो मोनफ्लांखोहाय आंलाय दासिमबो सिखारलायै उनफोरावबा माबायदि जागोनहाय आयौ मासे दावरावहाय बाहेराव सोर रायलायसोदों आयौ मबाइलाबो बेटारि गैला माथो दाथ' आफाखौ गिनानै आं अमा राजामोननि न'आव थाफैबाय दाहाय न'आव थांबा रायगोनसै नामाहाय आफायालाय रायबा रायथोंसै ओइ हाफां ओइ अमा राजा आंना मबाइला चार्ज गैलाहाय चार्ज होनो हालाय ओइ नोंना नारजि बुदां डेन्जार फन हरगासिनो दङलै आंलाय रिसिभ खालामाखै आंनोलाय मानो खोन्थादोंसै मालाय सोमस्रिजों बेरायबाय दं बे दे सिखारदो साहा फुदुंनो खोन्थाहैनोसै आं आइखौ जागोन दे आंहाबो न'आव थांनांसिगौ थाबनो साला नारजि बुदां सोमस्रिखौ गोसोथोग्रा नोङो र' अमा राजाखौ गोसोथोब्लाना खिन्थिबासो मिन्थिगोन नों आंखौ बोरैथो बिहामजो गोदानालाय दे बिहामजो गोदानखौ थाब लिंहरदो जोंबो थाब थांनांगौ र' आं फिसालाखौ लिंहरनि हेलौ मासे मानसिलै बैसागु प्रग्रामनिसो माबा सान्दा खांनो फैलायबाय नामाब्रा गैयालै गैया मा मिथिं दावथिंनि सान्दा खांलायबाय थायोब्रा नोंसोरलाय दिनै आमुक तामुक जायगायाव कनफारेन्स दङनो आमुक तामुक जायगायाव ओरैबायदि मिथिं दङनो ओरैबायदि माबा माबि जाबाय थायो हट फैसा हरबाय थानो हालालै जों दुखिया मानसिया ओइ फाग्ला जों फैसा सान्दा खांनो फैयाखै नोंनि बिहामजो गोदाननि बिमा बिफानि न'आव थांनोसो फैदों मा बिहामजोलै सोरनि नोंसालाय बिहामजो गोदान लाबोआखै होमबा लायला आफा नों बिदिसो होमबा आइ थासान्दियावनो हिनजाव गोदान लाबोबाय नों छे माबायदि बिफा मोननांगौ माबायदि बिफा मोनखो आङो मानो सेंग्रा गोरलैफोरबायदि हिनजाव लाबोला बायखोब्रा आफा मानो बिदि सानखो नोङो आयु मा होननाय जादोंहाय बिफायासो लाबोदों होमबा ओइ बुरबक नों मैया हिनजाव लाबोनायखौसो होनदों दा बे हिनजावनि बिमा बिफानि न'आव थांनोनो फैदों बिसोरो रायजोफोर बे गेजेरावनो मोनसे फोसावनाय बे एपिसोडा बैसागु प्रग्रामखौ लानानै बानायनाय एपिसोडनिफ्राय दै गेजेर ससेयावथ' बेलेगसो होदोंमोन नालाय बेखौ बैसागु प्रग्रामनिफ्राय हमनानै नोंथांमोना लादो आरो दा बेखौनो लाब्रा बड' कार्टुनजों सरजाबनो नाङा जोंना लाब्रा बड' कार्टुना बेलेग एपिसोड जागासिनो बे खमजालाया बेलेग जागासिनो दै ओइ बुरबक बिहामजोखौ लाबोनानै मा गोदाव सोराव मालाथो बिहामजो लाबोलायखोब्रा आंलाय सोरनि खोथा बुंगासिनो फाग्ला जानोसैलां बे मैया हराव लाबोनायालाय माथो जाखो हट बेलाय आंनि लोगोसो माथो आच्छा बे हाफांखौनो दावराव खालामबाय नोंसोरो आयौ सिख्ला लोगोबो लाबोनो हालाना खालि बिहामजोल' सानखायो नोंसोरो हिनजावनि न'खरावबो खबर हरबाय जोङो थांगासिनो दङ होननानै दाय मारिनो आइला सेस गासैलै आं सेस मा खोनानो मोनखो नोंथां माथो फिसालाया बिहामजो लाबोआखैनो मा जोंखौ थगायनो सानदों नामा नोंथांमोन बिदि नङा आं फिसालाखौ बिहामजो लाबोदो सानमारदोंमोन आं बेनिखायनो नोंथांमोननो हरावनो खबर हरदोंमोन आरो जोंहाबो बेखौनो जाया लोङा फुङावनो ओंखारबोथारबाय आरो हिनजाव लागोनि न'आव ओंखाम गोथाव मोनजाहैगोन सानना आं दाबो फैबाय जेब्ला लाखिखादो आरो देनां हाबा जानाय दा हाबा जानाय एखेखासो फिसाला फिसाजोफोरा गोसोथोलाय मारोबालाय आरो आं बेखौथ' दा बुंथ'नो हाला फिसालानाव सोंग्रोनांसिगोन दे सों माबार दासो मबाइलखौ चार्ज होनो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय हां ओइ हाफां मोनसे बिराद गिदिर खोथा जाबायना मा आफाया आंखौ बुनो नागिरफैदों नामा
बुनो नागिरफैनानै बुबाबोथ' जेबो नङामोन बुनायनिख्रुइबो बेसेबा गिदिर घटना जाबायना मा घटना जाखो माबा नोंखौ मानसिफोरा जोंनाव खारस'नो फैबाय सानजोब्बाय मानसिफोरा बेखौनो नायनो थाखाय फैदों हेइ बाल मा होनलाबायदों नोंलाय नंगौब्रा नंगौ बाहेरायाव थांना नायथांलाय जि दावराव नोंखौ आंनाव खारसन फैबाय साननानै नोंसानि न'आवबो खबर हरजोब्बायनो दा नोंसानि न'आव दाय मारिनो थांनो नायदों नोंखौ खबर हैनो नायदों जोंहानिफ्राय आयौ लासिंसिंनो जों सानैयालाय माला हाबा जानो नागिरखोसै आंथ' आफाखौ गिनानै नोंसानावसो फैदोंमोन दा आसलथे बे सन्थलायानो माबा मोनसे एरना होआखैथ' नोंसा आफानो थिगबो गैया आरो बे सन्थलाजों जों सानैखौ नुखादोंमोन ना बेनो माबा मोनसे खोन्थाथारबाय बियो आफानो बेनिखायनोथ' आफाया आंखौ बुनो नागिरबाय थादों जारला जाबायना मा खालामनो दालाय हा हापां माथो खालामनोखाय आरो न'आव थांफिनगोन आरो आंथ' नोंखौ मोजां मोना ना आंलाय माला नोंखौ मोजां मोनफिननाय हा हापांगालि ओइ बेफोरखौ बादहो आं न'आव थांफिनसैहाय आं दानो हाबा जानो गोसो गैया लासिंसिं खालामखाबाय आंखौ आसरित मारहाय सेंग्रानि न'आव सिख्ला आलासि जानो फैबाथाय बिहामजोसो सानखायो असाइस बासाइसनो लोगोफोरनि न'आवबो थांनो मोना आरो आंखौलाय सोर खिन्थानांगौ दे नोंनाव खारसन फैदों होननानै सोर बुंग्रोनाय आं आंनि बिमा बिफाखौसो दाउट जाबायलै बिसोरसो आंखौ बिहामजो लाबोदों सानखो ना माखोब्रा आंथ' नार्जि बुदांजों रायलायबावाखैना बिनि फन हरबाबो थिखोआखै आङो मैया थिखोनाबानो हामगौमोन आं साला बेबो सानसिगोनसो ना आंखौ नोंजों खारसन मारबाय होननानै रंजागोनसो बियो आइथिं थोंसेजों मोसाबावगोनसो नार्जि बुदाङा सोमस्रोखौ मोनसिगोन नालाय औहाय आं बिदि जानो होआ मा आं थासान्दियाव बिसोर सानैखौ हाबा जानो होथ्रां सोमस्रोखौसो नार्जि बुदांखौसो आयौ माराजा आं थांसै दे र' हापां दसे थाथ' दानो ओंखारलांथ'ना ओरैनोबा गामियाव नोंखौ दावरावथार आरो आंनो खारसन फैबाय होननानै होमबा आं मा खालामनो दे आइमोना आफामोना नोंनावसो खारसन फैबाय सानबाय आरो आंहा बिदिनो नार्जि बुदांखौसो गोसोथोयोमोन साला नार्जि बुदाबो सोमस्रिनि थाखायसो फाग्ला बेनोथ' जाबायना दा मा खालामबावनांगौ जाखो बेनि नेक्स्ट एपिसडखौ नोंथांमोना एसे नेनानै थाथ'दो दै